खुलुमबाय। फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 15 जुन 2024। दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालामो बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो गिबि खौराङाव। गोजोनथाव खौरां। इन्डियान ग्रेन्ड PRIX 3 आव ट्रिपल जाम्प बादायलायनायाव चिरां जिल्लानि बर' बाजार सिलबारि गामिनि अम्रिका नार्जारिया कर्नाटकनि बेंगालराव खुंजानाय खेलायाव देरहासार जानो हादों। गसाइगावआव NDA नि बिजाथि जानानै देरहासार जानाय जयन्त बसुमतारीखौ बरायनायजों लोगोसे मान बाउदों। गसाइगाव सहरनि सिङाव थानाय SS मार्केटनि नब्लाङाव 1 नं कक्राझार लकसभा बियाबनिफ्राय NDA नि बिजाथि जानानै देरहासार जानाय जयन्त बसुमतारी बिथांखौ MLA जिरन बसुमतारी आरो MCLA सजल कुमार सिंह बिथांमोना बरायनायजों लोगोसे गसाइगाव जिल्ला UPPL जों लोगोसे BJP आरो गोबां NDA नि गोख्रों मावथि सोद्रोमाफोरा जथायै गाजा गोमजायै बरायनायजों मान बाउदों। मख'नो गोनांदि गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे मान बाउनायखौ गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे फैबाय थानाय समाव MP जयन्त बसुमतारी बिथाङा पार्लियामेन्टआव रायजो राजा आरो साधारन सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय खोथा बुंगोन आरो खामानि मावनो नाजागोन होननानै फोरमायदों बिथाङा। सासे बर' आइजो गोमानानै दङ। सनितपुर सारिदुवार हालामनि नाहरबारि गामिनि निजोमसा खाख्लारिनि बिसि उर्मिला खाख्लारिया जुन दाननि 12 खालारनिफ्रायनो गोमानानै दं। खौरां मोननाय बादिब्ला उर्मिला खाख्लारिया गावनि 1 बोसोर जानाय उन्दै गथ'खौ लानानै बाजार जानो थांनो होनना ओंखारलांनायनिफ्रायनो दासिम न'आव फैफिनाखै। बेनिखायनो सोरबाफोर सावगारियाव होनाय आइजोखौ बहाबा नुसनोब्ला 8473014980 आरो गुबुन मोनसेबाव 9707908762 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायहरदों। BTRआव गोदान राजखान्थि हान्जा दाफुंनो थांगासिनो। फैगौ 16 आगस्ट खालारखालि कक्राझाराव गुबुन गुबुन हारि माहारिनि जथायजों प्रग्रेसिभ डेम'क्रेटिक फ्रन्ट PDF मुंनि राजखान्थि दोलो दाफुंगोन होनना पृथ्वीराज नारायण देब मेसआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों।